हेलो फ्रेंड्स बयखौबो खुलुमबाय दिनैनि गोदान भिडिअआव मा देखायलांनो हायो नायलांबाय थाबानो जाबाय आरो दा मानि कन्टेन्टखौनो बारा मोजां लाबोनो हायाखै आरो ना नुवाखै माबायदि उन्दुनानै टिभि नायदों स्कुलाबो बन्द नालाय नुवाखै आजादि उन्दुलायनासो नायबावो टिभिआबो नुवाखै साउन्ड होना नायगोन बे टिभिखौबो खोमसियावनो गेलेफैबाय फिटिरास मोनावसो कारेन्ट गैया थांबाय दे हमबावदो बैथिं हमनानै थाबायदो बैथिं ना गोलैगोन दा दसेनो बुलायलायगोन बिमाखौ हमनो थिनबाय नै बिमाखौ हमथारबाय मामि नंला आबौखौ सोफैलाय आबौखौ नों बिमाखौ सोनोसै नै बोखारदो नै आबौ हां मोनासै आबौखौ बानायदो बोखारनानै आबौखौ नै बिब'जों मेथाइ जालायबाय मा होनदों मोजांसो मोनदों बियो जाम्बिनि नै बेना बिसिनायावसो लेखा फरायो टिबिल थानानै टिबिलाव फराया बिब'आ नायलाय माबायदि सोनानै दोनो दुस्थ'खायनो माबायदि खालामनानै दोनो बिब' लेखा फरायनायाव साला डिस्टार्ब खालामग्रा नोङो बेखायनो बिब'जों सोनानै दोनजादों नोङो ओंखारबाव नों दाना मा एक्टिं खालामो ओंखारनो हाला दुस्थ' ना साला ओंखायनो बि सियाराव सोनानै दोनजादों दुस्थ'खायनो माबायदि ओंखारो र' मारै ओंखारो नायनां रागायानो हामथारला बियो आयौ नायदो रागाया बेखौनो जानानै उन्दुदो नोङो दे दौदो आब'नो दौहरदो दे दौजालाय मानो गाबहोखो हो नायलाय खर'आव थानानै गाबबाय मोनजायैनि प्लिज आंनि भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बाय